खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 6 मे 2026 मायथाइ एबा 22 बैसाग दान 1433 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान जागायनाय आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनाव खामानि मावनो थाखाय गोबां गोहो थागोन आरो नोंथाङा मोनफ्रोमबो खामानिखौ थाबैनो फोजोबगोन। खामानि थिलियाव नोंथांनि थिरांथाफोरा गोहोम गोनां जागोन। गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि रोंगौथिखौ सिनायगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि आसा दं आरो गोबाव जानाय रांखौ मोननो हागौ। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन आरो नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि फोथायथिया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। गोदान खाबुफोरा नोंथांनि लामायाव फैगोन, जायखौ नोंथाङा सोलोजों नाजावना लानांगौ। साननि जोबनायथिं नोंथाङा गोजोननाय आरो जाफुंसारनायखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा धैर्य आरो समानथि लाखिनो नांगोन। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ साजायनाय आदबजों सामलायगोन, जाय जाफुंसारनायखौ रोखा खालामगोन। खामानि थिलियाव लासै-लासै जौगागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा आरो नाङै खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन आरो गोसोआरि गोजोन लाखिगोन। नोंथाङा नोंथांनि गोजाम हाबाफोरखौ मावफुंनायाव जाफुंसार जागोन। जायखिजाया गोदान रां थिसननायनि सिगां मोजाङै सानना लाग्रो। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय आरो दिदोमथि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय सोरजिलु आरो बुद्धिनि सान। नोंथांनि सोदोबफोरा गुबुनफोरनि सायाव गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। मोनसे गोदान बिथांखिया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। लोगोफोरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। नोंथांनि फोथायथिया नोंथांखौ गोदान गोजौसिम लांगोन। जोबनायाव गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि महरै गोख्रों जानायनि सान। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ गियानजों फोजोबगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव समानथि थागोन। नखरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंथांनि साननाया मोजां थागोन। नोंथाङा सोरबा गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय फोथायथि आरो जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ आबुं गोसो गुदुंजों मावगोन। नोंथांनि खामानि थिलियाव नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर फैगोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। नोंथांनि थिरांथाफोरा थार फोरमान जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोरखौ सामलायनो हागोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि मावथांखिफोरखौ जाफुंहोनायनि सान। नोंथाङा नोंथांनि खामानियाव गावनि गासै नाजानायखौ बाहायगोन। खामानि थिलियाव जाफुंसारनायनि नेरसोनफोर दं। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नखराव गोजोन थागोन। नोंथाङा नोंथांनि थांखिनि खाथिसिनाव सौहैगोन। नोंथाङा मोनसे गोदान जाफुंसारनाय मोननो हागोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। तुला राशि। दिनै साना समानथाय आरो गियानजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ थि समाव फोजोबगोन। खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। न'आव गोजोनथाव आबहावा थागोन। नोंथांनि सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि जागायनो हागौ। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै साननानै थिरांथा लानायनि सान। नोंथांनि रोंमोनदांथिया बाहायजाथाव जागोन। खामानि थिलियाव सोलायनाया जाथावना दं। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। न'खरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोब्राब थासारिफोरखौ नोंथाङा जाफुंसारै सामलायगोन। सानस्रिया मोनसे गोदान लामाजों जौगागोन। जोबनायाव रिलिफ फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय दावगानाय आरो थुलुंगाखां लानानै फैदों। नोंथांनि खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जागोन। नोंथांनि रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नोंथाङा नोंथांनि न'खरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन आरो नोंथाङा गावनि थांखिनि फारसे गोख्रैयै आवगायगोन। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि दैदेननाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। दावबायनायनि खाबुफोर दं जाय नोंथांनि थाखाय गाहाम जागोन। जोबनायाव नोंथाङा खुसि आरो गोजोननायखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना गोब्राब नाजानाय आरो जाफुंसारनायनि सान। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ गोसो होसारनानै फोजोबगोन। नोंथाङा नोंथांनि हाबाथिलियाव बाख्नायनाय मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि न'खरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा गोनांथार थिरांथाफोर लानो हागौ। नोंथांनि सानथांखिफोरा लासै लासै जाफुंसारनायनि फारसे दावगालांगोन। सिगांनि माखासे खामानिफोराव दिनै दावगानायखौ नुनो मोनगोन। लोगो लोगोनि हेफाजाबा नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। जोबनायाव गोजोननाय आरो सुखुआ थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रि आरो सोरजिथायनि सान। नोंथांनि सानस्रिफोरा मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। रांखान्थियारि हालोदा दिदोम थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हायो। नोंथांनि सोरजिलु गोहोआ नोंथांखौ मोनसे आलादा सिनायथि होगोन। मोनसे गोदान सोमोन्दोआ नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि नोजोरा मोजां थागोन आरो नोंथाङा मोनफ्रोमबो थासारिखौ सोलोजों सामलायगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय आरो गावजों गाव गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। मीन राशि। दिनैनि साना गावजों गाव सानखांनाय आरो गोजोननि सान जागोन। नोंथाङा धैर्यजों नोंथांनि खामानिफोरखौ फोजोबगोन। नोंथांनि खामानि थिलियाव लासै लासै जाफुंसारनाय फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथाङा न'खरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा गोदान थुलुंगा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि सिंनि गोहोखौ थि लामायाव लांनो नाजागोन। धोरोमारि एबा धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। नोंथांनि सानस्रिफोरा रोखा जागोन आरो थिरांथा लानाया गोरलैसिन जागोन। साननि जोबनायथिं गोसोआरि गोजोन आरो समानथाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।